फिन दावबायसा बर'नि बाख्नायथाव लोगोसे रायजोनि मदद हाबाफारि गं 14 गामियाव लामा फोसाबनो आखायाव लादों। गावनि बेथननि रांजोंनो गामि लामा फोसाबनो दिनैनिफ्राय आखायाव लाबाय। नंगौ, थारैनो रायजोनि बिजाथि महरै रायजोनि लामायाव बिटिआरनि EM दावबायसा बर' बिथाङा दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननाय दैमानि गिथिबारिनि खवारिनिफ्राय अन्थाइ बाला जावना रोगानो बेखेवबाय। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि EM दावबायसा बर'आ। हाबाफारियाव बेरगाव ब्लकनि गासै भिसिडिसिनि मासिगिरि, इउपिपिएलनि मावथि बिथांमोनहा बाहागो लायो। गासै गं 14 भिसिडिसिनि गाज्रि जाना थानाय लामाफोराव अन्थाइ बाला गारना फोसाबना होनायखौ बाख्नायदों ओनसोलनि रायजोफोरा। बे समाव भेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बुद्धिराम बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव EM दावबायसा बर'खौ बाख्नायनानै एरै फोरमायो। दिनै 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव मोन 14था भिसिडिसि, बे मोन 14था भिसिडिसिनि गोबां गामियारि लामाया अखा एसे हायोब्लानो हाब्रु जायो आरो थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा जायो। आरो गोबां लामायाव बुंनांगोन, दिनैसिम स्किम बा बिदि जेबो लामा फोसाबनायनि आसनिया सहैथ'वाखै। दा बेखायनो आङो आं गावनि नाजानायनि गेजेरजों, जोंनि दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोननि हेफाजाबजों सानसेनि हाबाफारि लानानै 14था भिसिडिसियावबो जेसेबांखिनि लामा दङ, जायफ्राव सेन्ड ग्रेभेलिं एसे एसे गोलैयोब्ला बा एसे एसे गारोब्ला थांलाय फैलायाव एसे सुबिदा जागोन, बेखिनिखौ नायनानै सेन्ड ग्रेभेलिं गारनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। गोबां रायजोफोरनि बियो खावलायनायबो, दा बेखौनो जोङो मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। आरो जोंनि थांखिया जाबाय जोंनि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे हान्था मेलायाव जाहाथे उसुबिदा जाया आरो सरकारनि जिहेथु आसनि एबा स्किमा बिदि थोथ'वाखै बा बिदि होस'नो जों हायाखै। दा बेखायनो सरकारनि स्किम फैसान्दि बा फैनायनि सिगां सिगांनो जोङो जाहाथे जोंनि इनिसियेटिभजों बा जोंनि नाजानायजों रायजोखौ सुबिदा होनो हायो, बेखौनो जों थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। आरो जोङो थांनाय बोसोरावबो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावदोंमोन आरो देग्लाय जोङो नैबे दिनैनि सानखौ लानानैनो बे खामानिखौ जोङो एखे मोनसे थांखिजोंनो जोङो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। दिनै सानसे गामि हिसाबैथ' मबेबा गामियाव दोंसे, मबेबा गामियाव दोंनै दोंथाम बिदि लामा दङ। दा जोङो मोन 14था भिसिडिसि, मोन 14था भिसिडिसियाव गासैबो गामियाव गैया, थेवब्लाबो फ्राय 60-70 सान खानसो गामि, बे गामिनि लामाया गाज्रिथार अबस्थायाव दङ। बे गाज्रिथार अबस्थायाव थानाय लामाखौनो जोङो दिनै सानसेनि गेजेरजों जोङो खोनो थाखाय बा फोसाबनो थाखाय राहा लानाय जादों। गंबेसे ट्रेक्टर एबा दासिम जोङो ट्रेक्टरखौ 40 खान ट्रेक्टर जोङो हमनाय जादों। आरो दाम्पार, जिहेथु गामियाव गासैयावबो दाम्पारा हाबजोबा, दा बेखायनो दाम्पारखौ जोङो गंनै आरो जेसिबिखौ जोङो गंनै बिदि हमनानै जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। लामाल' नङा, आरो नैबे जोंनि बिटिआर हालामाव गोबां जौगानायनि खामानि मावदों। बेनि थाखाय नोंथांमोना सरकारा फैबाय थानाय समाव जौगानायनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो आबादनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों। बेफार बानिज्यनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जोङो माखासे खामानि मावनाय जादों। आरो जोंनि जि ससियेल एबा समाज जौगानायनि थाखाय, बेनि थाखायबो जोङो माखासे खामानि मावनाय जादों। आरो देहायारि, जायखौ जोङो हेल्थ होननानै बुंदों, बिनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव नङा, माखासे जायफोरा जोंजों समाजजों जोंनि ओनसोलजों गोरोबफानाय डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टफ्राव जोंहा मोनसे मोनसे जोङो मिसन दङ। जेरै पिग मिसन, जोंहा बड'लेण्ड सेरिकालसार मिसन, हेन्डलुम मिसन, गटारि मिसन। दा बेबायदि मोनसे मोनसे मिसन मुडआव जों खामानि मावदों, जाय मिसनाव रोजा रोजा सुबुङा इनभल्भमेन्ट जागोन बा रोजा रोजा सुबुङा बे मिसननिफ्राय मुलाम्फा जागोन। दा आं सेरिकालसारखौ नायो हिसाबै बड'लेण्ड सेरिकालसार मिसन, बेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि 40,000 न'खरा बे बड'लेण्ड सेरिकालसार मिसनजों थोंजोङै मुलाम्फा जागोन। आरो बेनि अनगायैबो 10,000 जायफोरा जि दानाय लुनायाव रोंखा राखा बा रोङो बा जि दानाय लुनायखौ दासिमबो मावनानै जागासिनो दङ, बेबायदि जि दाग्रायाबो सा 10,000 बिथांमोनहाबो मुलाम्फा जागोन। दा बेबायदिनो जोङो माखासे मिसनफोरखौ लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो जौगाहोनो थाखाय, जोंनि बड'लेण्डनि रांखान्थि, समाजखान्थि गासैबोखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावबाय थानाय जादों। लामा सामा फाहामनायनि गेजेराव बिदि फोसावनायथ' गैया। जायफ्रा। गावबा गाव समस्थिखौ मोजाङै नायो, समस्थिनि रायजो राजाखौ मोजाङै सुबिदा होनो नाजायो, बिथांमोना बे हाबाफारिखौ गावबा गाव लानो हायो। आरो नुदों आङो गोबां EMआनो बा गोबां MCLAआनो लामा फोसाबनाय बा दैबानायाव दैबाना होबथानायनि राहा लानाय बा देहा जोथोननि थाखाय मेडिकेल केम्प फाथिनाय, दा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों। आरो आंबो बिदिनो मेडिकेलनि बेलायाव मेगननि ट्रिटमेन्ट आरो केन्सारनि ट्रिटमेन्ट बेखौ माखासे NGOनि हेफाजाबजों आङो मावगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोंहा मोन 14 PCDCआव जों मेगननि फ्रि आइ ट्रिटमेन्ट केम्पखौ जोङो फाथिलांबाय आरो देग्लायबो मोननै PCDCआव अलरेडि फालिलांनाय जाबाय। आरो 16 जन जायफोरखौ मेगनाव अपारेसन खालामनो गोनां बिथांमोनखौ आंनिफ्रायनो खरसा होनानै 16 जनखौ अपारेसन खालामनानै लाना फैनाय जाबाय। आरो सोलोंथाइनि बिथिङावबो जों माखासे खामानि मावगासिनो दङ। बेबायदिनो आबादनि बिथिङावबो जोङो खम समनि गेजेराव माखासे एवारनेस लानायनि हाबाफारि जोङो लादों। दा बेबायदिनो माखासे खामानिफोरखौ जोङो मावगोन। दा गासैबो MCLA बा EMफोरा सोरबा मावाबो जानो हागौ, नाथाय मावनो गोसो जायोबा हायो।